दा आङो गामिनि जानानै बेखौनो बुंनो सानो दिनै मैदेरा माने खेबसे खेबनैल' नङा बारे बारे फैबाय थायो आरो दिनै बे खाथिं बर'नि जिथु न' बे न'खौ दिनैबो नै माने वालखौ माने दरजा सिफायनानै न'खौ सिफायनानै दिनै माइ एसे थानायखौबो आलाय सिलाय एकदम आलानि खालामलांबाय जाहाथे बेफोरखौ एसे माने सरखारनिफ्रायबो आङो खावलायो माने एसे एनै जाहाथे अनसुंथाइ होयो आं बेखौ खावलायबाय खारन खामला मुजिरा मावनानै जाग्रा दिनै जेबो गैया बेनिखायनो जाहाथे अननानै बेखौ एसे बेबस्था लायो आं बेखौ खावलायबाय आरो माबेसेमोन मैदेरा मैदेरा माब्रैमोननो दिनै फैनाया खिन्थु दिनै आरो माबाबावगौमोन दा गामिनिफ्रा एसे माने खबर मोननानै बा मिन्थिनानै होसोबोनानै एसे रैखा खालामदो आरो दा नङाबाथ' आरो गासैबो न' बांखौनो सिलिंखार खालामजोबगौमोन दा बेखिनियानो थांनाय सप्तायावबो जादोंमोन थांनाय सप्तायावबो जादों आरो सिगांनि दिनफ्रावबो बिदिनो जाबाय थादों माबा थालिर सिफायफैनाय माने न' गिदिं गिदिं जानो थाखाय बा सेस्था लाबोनाय बेबायदि जाबाय थादों बेनिखायनो जाहाथे बेखौ एसे माने सरखारनिफ्राय माने एसे नोजोर खालामो दा नोजोर खालामनानै जिखिनि माने आलायानि जालांबाय माइ दै दा बेफोरखौ एसे एनै जाहाथे सहाय होयो सरखारनिफ्राय आं बेखौनो खावलायबाय आरो